Welcome back to channel. जाओ मुंह पोछ towel Good morning guys नहीं सिखाजोब बाय सानीका ऐसे थाबनो सा लोंनानै मानानै दिनै नानि दाथ' क्लास गैया नायनोसै बांद्राय स्ट्रेस लानो नाङा everything is temporary With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नानिजों आंजों सिखारबाय ब्रेकफास्ट जागासिनो Chocos and banana for Nani. Not for you also. Okay, sorry. दाउदैजों ब्रेडजों दं नानियाबो दाउदै जागोन अबयसे नानि निजा बानायदों इन्होंने बनाया पॉपकॉर्न जी ये दाखना थांनानै पॉपकॉर्न नाम दोनलायलायो दाउदैखौ ले हाखु दाखुयै सिनिखौनो साहायाव होनो बावदों मैं भूल गया चाय में चीनी डालना पापा चलो पियो चाहिए को बैगनबा साहा लोंखांबायलै ओमफ्राय गस्ला सुनांगौमोन दिनै खिन्थु सुनो हानाय नंला गोबाव जाबाय नोमबाजियासो मालाय सानसे बार सानसे सुयोमोन दा दिनै हानाय नंला खामानि मावग्रा फैसिगोन नानिया मालाय बेरेफुंजानि लोगोजों गेलेगासिनो दे मोजां दिनै फैदों एसे बिजि थागोन आहाबो खामानि मावनो हागोन ओमफ्राय नै मिटिं दंलाय मीटिंग खालामगोन दिनै एसे किसके साथ गेला आज टॉली के साथ संजना के साथ सुपर फिर संजना घर पे चला गया हाँ फिर डॉली भी चले गए आपके फ्रेंड्स डॉली दीदी का एग्जाम है ना नहीं उसकी दीदी के एग्जाम है वो पूरे दिन वो बाहर जा रही है नहीं आती है वो घर पे नहीं नानिया मोसागासिनो हारसिंनो लोगोफोरना मालाय एग्जाम दं ओंखायनो गेलेनो हाथ'वा ओंखाम एसे जानगोन दिनै माइरं जानगोनसै ओमफ्राय ओंख्रिखौ नायनोसै मा संनाय जायो दिनैबो नानिया मोनसे नङा मोनसे खामानि खालामखादों बे हासिबजों दाखोर खनग्राजों लांदों What did you do, Meher? पुराना सुजि गेलेनो होदोंमोन बेखौ नायगोन कारपेटआव माबायदि खोलैखो ओमफ्राय माबायदि हासिब सिबगासिनो ओइ हेलो इधर देखो हेलो हीरोइन क्या तूने हैं कौन साफ करेगा इसको गाव साफा खालामनो जेबो फ्रामाबो खोलैजोब्बाय नायगोन मैडम माबायदि जाखो ये रावबो गैया मा गैया हाला दे आं नै नायदो नानिया माबायदि हासिब सिबगासिनो You should clean it. I'm not gonna clean it, Meher. Okay? अच्छा छोड़ दो पापा कर देगा हाँ Leave it. But you should not do like this, no, Mama? टी बनाया मैंने ये किसके लिए है? आपके लिए मेरे लिए देखिए क्रीम पाई नानिया माबा मोनसे माबा खालामगासिनो दोन very tasty. Thank you, Papa. Do you want some money for that? No, we are in home. Okay. That is not shop, that is my home. Yeah, okay. Who's gonna clean that now? I don't know, you're looking. रावबो गैयै समाव बेबादि आखल मा होननांगौ जेबो बुंनो हाया माथो खालामनो ओंखाम ओंख्रि रेडि जागासिनो ओमफ्राय फारुआबो फैबाय नानिया फारु नाहरगासिनो नै दङ फारुआ ओंखाम गोजान हाँ बस ओके बुलाओ किधर है तेरा दोस्त इधर है What's your password, Meher? 1, 2, 4 A B G. That's your password? Yes. Okay, very good. आसला गावनि लैपटॉपआव पासवर्ड दोनलायलायो फ्रेश जाखांबाय ओमफ्राय ओंखामबो मोनजाबाय नानि ओंखाम जागासिनो तामाने बिमाखौ बांद्राय गोसोखांला एखनबा फन फैबाल' इमोशनल जानो नागिरो खिन्थु होमबाबो स्ट्रं गार्ल जाबाय नानिया
देलै लोगोफोर ओंखाम जागोन दिनै एसे उखैबाय मा थोड़ा सा हट ओमफ्रायथ' जेबो गैया चार्ज दं दालि ओमफ्राय दाउ एवनाय एसे देलै जागोन दिनै गाज्रि दामोनसै 4टा जाबाय नानिखौ फुथुनाय सम जाबाय एसे आधा घन्टा 1 घन्टासो उन्दुथोंसै फारुआ मानो थाखाय जाफैयामोन एखनबा खोन्थानि आं नोंथांमोनहानो बै न' खाथियाव ओंखाम दौवो बिसोरबो दाना ओंखायनो एखनबा फारुफ्रा फैया जाफैया माफा मानैल' फैयो बोथोरा नायगोन जोंना नानिखौ नायनि मा खालामदों नै मैटखौथ' गाज्रि खालामखाबाय उन्दुफ्लालाय लायो आसोला मैं भी सोऊं आपके साथ ये मेरा बेबी का तकिया है ओयो ये आपका बेबी का तकिया है पीटर नहीं सो सोचा ओके बेबी आई एम सो सॉरी तो उन्दुनोसै सिङाव लेट्स गो इनसाइड एंड स्लीप मैम नो दोनों इधर ठंडा लग जाएगा चलो बिस्तर में सोएंगे आराम से नायगोन रुमखौ माबायदि खालामजोबखो पर्दा होबाय दा दरजाखौबो बन्द खालामबाय आरो खोरखिबो बन्द खालामनांगौ नो नानिया मा खालामनो नागिरदों दिनै बायहेरायाव उन्दुनो गावनि आगोलनि बे बेडआ जाहैबाय गावनि डे केयारनि बेडमोन नै गावनि चिताजों माबायदि उन्दुदों जा लाइट ऑफ करो ठीक है तकिया चाहिए तो ले लो पापा ठीक है I'll switch off the light मान नांगौ 5:30 जाबाय ओमफ्राय आंहा मिटिं मोनसे दं नानिया उन्दुगासिनो दाबो मिटिं खालामगासिनो 1 घन्टानिखा गुड मर्निं नानिया सिखारबाय जोंना ओरै आंना मिटिं जागासिनो उन्दुदो sleep for some time मिटिं जोब्बाय 6:30 जाबाय नानिखौ गाइखेर लोंहोनांसिगोन मा खालामगासिनो नोंलाय नानिया आंखौ नेगासिनो ओइ पापा सॉरी पापा मीटिंग था क्या देख रहे हो कौन सा ये फ्रोजन वन उपाय गैया रावबो गैया नालाय एखनबा टिभि अन खालामनानै दोननांगौ डिस्टार्ब खालामनायनि थाखाय मीटिंफ्राव चलो अभी दूध पियेंगे हाँ थोड़ा खाएंगे कम नानी नो हॉर्लिक्स ब्रांड प्रोटीन शेक मोजां खबर नोंथांमोनहानो समबारनिफ्राय आहा बन्द लानो हासिगोन सप्ता खनसे आई थिंक इट वाज मच नीडेड एसे नानिखौ हेन्डेल खालामनो हारसिं दिगदार जाबाय बायो ओंखायनो दा बेखौ आंजों ओमफ्राय आंनि मेनेजारजों प्लान खालामगासिनोमोन कि आं सप्तासे अफ सुइच अफ खालामनानै थायोबा आंनि बेकआपआ सोर जागोन ओमफ्राय सोर आंनि खामानिखौ मावगोन दा बेफोरखौ खालामनानै दोनसै आंनि बेकआप प्लान गाबोन बानायनोसै समबारनिफ्राय फुल डेडिकेटेडलि नानिखौ नायनोसै मोननै बिदि नायनो हायाना हाफ हार्टेड जायो नों 100% नोंनि खामानियावबो होनो हाया एखनबा नों गथ'खौबो नायनो हाया दिगदार जाथारो ओंखायनो समबारनिफ्राय खामानि गैया आंना 5 दिन सोम मंगल बुध बिस्ति शुक्र होमबा पुरा 9 दिन बन्द जासिगोन आंना मोजां ना मेनेजार्सफ्रा बेबायदि बुजियोबालाय आरो मा नांबावगौ नै आंना प्रोटीन शेकआ रेडि जाबाय ओमफ्राय मोनसे खोथा नोंथांमोनाव मालाबा खर'आव गाज्रि साननाय फैयो नामा जुदि बेबायदि साननाय फैफ्लांबायोबा नोंथाङा ओरैबायदि नोंनि लाइफजों बिजि जा कि बेफोरबायदि क्वेश्चन्सआ नोंनि खर'आव फैनो हाया नादा टेक्निक दङ जे थेरापिस्टफ्रा जोंखौ साजेस्ट खालामो which is thought stopping technique बियो मा होनो बिसोर जुदि नोंथांनाव खर'आव जुदि गाज्रि साननाय भाब फैयोबा आरो बे थट प्रसेस थायोबा बेखौ स्टप सिगनेलजों बेफोर गासिबो माइन्ड गेम जोब बे प्रसेसजों नोङो स्टप खालामनो हानांगौ नोंनि खर'आव ओमफ्राय नोंनि खर'खौ नोङो डाइभार्ट खालामनांगौ दस्रा टपिकआव होमबा मा जायो बैयो नों बेखौ एकदम फुल स्टप होबाय नालाय स्टप खालामनानै नों दस्रा गोदान टपिकजों आवगायलांबाय दा बेबायदि जोंनि माइन्डखौ जोङो थगायनांगौ एखनबा जुदि गाज्रिफोर साननाय फैयोबा गोसोफ्रा गाज्रिबा बेफोरखौ आं साख्रि खालामनायाव मोनबोदों आं बेफोरबायदि लेसनखौ जोंनि ट्रेनिं जायो प्लास काउन्सिलिं जायो बेफोराव मिन्थिनो मोनो जोङो
बोरै जोंनि लाइफखौ हेन्डेल खालामनांगौ जेरै वर्क लाइफ बेलेन्स जोङो मेनटेन खालामनांगौ लाइफआव बेफोरखौ मोनसे अर्गेनाइजेसना जोंखौ फोरोङो नोंथांमोना जों शेयार खालामनो नागिरदोंमोन ओंखायनो शेयार खालामबाय दिनै ट्राइ खालामनाय नोंथांमोनहा स्टार्टिंआव एसे डिफिकाल्ट जानो हागौ किन्तु लासैनो जालांगोन मेहेर दूध पी लो मामा आ जाओ इधर दो ना महारानी जोंनि न'नि मा बुङो बेखौनो पालन खालामनांगौ जी हुजूर ले होल्ड इट प्रॉपर्ली क्या खा रहे हो अभी किधर जाओगे इनू आपेल जानायाबो गेलेनो मोनगौबा थाब जालायलायो नानिनि ओंखाम संगोनसै बे जाहैबाय ब्रोकेन व्हीट दालिया नानिनि ओंखाम दोनै बियो ओमफ्राय आहाथ' मा जाबावगोनथाय मिथिला दङ दहायनि एसे दालि आलुफोर एवनानै जाफानोसै नानिनिखौ संगोन दिनै दे नानिना ओंखामा जाबाथाय सान्थि आहा मा जायो जाया बेथ' जेबो सिन्था गैखाया जानला मोनला जालाबायनानै थानोसै What is this? This is random picture calling that. So how I can cut? Why you cutting the bridge? Thank you, Mama. This is so beautiful, Meher. You made this, huh? Very nice, Papa. Give me high five. What did you do? I ran and said, see that? This is nice to see, Meher. Nanya जोंना arrange खालामजोब्बाय. Very good, Papa. Kichidika. Very good. बुजिबाय नानिया बुजिबाय बिफा हारसिं होननानै नानिखौ खुनुरुखुम जानो हाबाय गोसोआ सान्थि जाबाय दिनै जाबायलै देलै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो until the next one Bye bye. bye bye बंद कर दो super